एसआइ जुनमनि राभानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय जाथायखौ लानानै हरखाब नगाव पुलिसनि गेजेराव सोलाय सोल'। एसपि लीना दलेजों लोगोसे खमैबो सा 148 पुलिस कनस्टेबलखौ सोलाय सोल' खालामदों। मख'नो गोनांदि एसआइ जुनमनि राभाया हरखाब गंसे ट्राकजों सौग्रावनानै जिउ गोमानाय जाथायखौ संदाननाया सोलिबाय थानाय समावनो नगाव पुलिस बिफानाव गोबां पुलिसफोरखौ सोलाय सोल' खालामदों। नाथाय बे जाथायखौ लानानै नगाव पुलिसनि गेजेराव हरखाब मानो सोलाय सोल' खालामदों, बेनि फिननाया पुलिस बिफानाव दं। फारसेथिं सांग्रां नोगोरारिफोरा नगाव पुलिस बिफानाव गिदिर सोलाय सोल' खालामनायखौ सोमोनांनाय फोरमायदों। थाखो 8, 9 आरो 10नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पाल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन। इम्पाल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव live class, online test, online assignment आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पाल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पाल्स आसाम एपखौ डाउनलड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।